World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans. बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव सासे फरायसा दैदेनगिरि हांख्रायना लाबोदों जाय फरायसा दैदेनगिरिया फरायनायनि अनगायैबो फरायसा लोगोफोरखौ दैदेननाय आरो देंखोआव आगान होदों लोगोसेनो बिथाङा सासे मैखोम फालांगिरि बेबायदि फालांगिरि फरायसा लोगोसेनो रिंगु दामसा बिथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव दिनै मोननो हानानै जोबोद गोजोनदों जे दिनै जों बिथांनि जिउनि बाथ्रा मिथिना लानि फरायनाय बिथिङाव बिथांनि बानजायफारि लोगोसेनो मेथाइनि मुलुगाव बिथाङा माबायदि आगान होखो आरो बिथांखौ जों माखासे मानि मेथाइ खनगोन लोगोसेनो फालांगिनि बिथिङाव बिथाङा दासान्दि जिबायदि नांथाबफुदों बे फालांगिनि बिथिङाव थानानै बिथाङा माबायदि इनकाम खालामदों एबा खामायदों बिनि सायाव जोङो मिथिना लानि आरो फरायसा जिउआवबो जे फालांगिरि जानो हायो लोगोसेनो मेथाइ मुलुगावबो बाहागो लानो हायो जों बेखौ मोनदांनि बिथाङानो जाहैबाय बिजनि फरायसालिमानि जेनेरेल सेक्रेटारि स्टुडेन्टस इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि सोमदोन दैमारि जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बरायदों आरो सिबिनाय होदों नोंथांखौ जों बरायनो मोननो जोबोद खुसि जे नोंथाङा दासान्दि बिजनि फरायसालिमा एबा बिजनि कलेजाव फरायगासिनो दङ आरो बिजनि कलेजनि फरायसाफोरखौ दैदेनगासिनो दङ बेबायदि मुखुब समावबो नोंथाङा फालांगियाव आखाइ होदों नोंथांहा गंसे गेदेर हटेल दं होनना मिथिनो मोनदों बेनिफ्राय गोबां आरो बिजनेस बिफानाव आखाइ दङ लोगोसेनो दा समाव मेथाइ रोजाबनो थाखाय एकदम नारा नाथा जुजिगासिनो दङ आरो नोंथांनि मेथाइफोरा गोबां खोनासंगिरिफोरखौ मुहि होनो हादों होनना मिथिनो मोनदों दा जोङो नोंथांजों गोबांथार बाथ्रा रायलायगोन आरो गेजेर गेजेर जों नोंथांनि मेथाइ खोनासंगोन नोंथांनि सिनायथिखौ नोंथाङा नोंथांनि खुगाजोंनो बुंना लाग्रोदो खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायगिरि आंनि बैसोआव समान आंनि लोगो आरो आंनि फंबायमोननिसिम आं गिबियावनो खुलुमनाय जासिहरबाय आरो आंनि गेदेरफोरनिसिमबो खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय जासिहरबाय आंनि मुङा सोमदोन दैमारि आङो पानबारि दहला सावरां गामिनि आङो दायो बिजनि कलेजाव जिएस बिबानखौ नाजावनानै दङ आरो आं माखासे बिजनेसाव आखाइ होनानै दङ फरायसा जिउआव फरायनाय समावनो नोंथाङा फालांगियाव आखाइ होदों लोगोसेनो मेथाइ मुलुग आरो नोंथांनि फरायसाफोरखौ बेंनाय बेफोर खामानियाव नांथाबदों नोंथांनि फरायनायाव जेबो जारला जायाखैना फरायनायाव बिदि आं जारला मोनाखै माने समखौ मिलायनानै समजों खारफानो नाजादों सम लानानै माबे समाव मा खामानिखौ मावनांगौ
आं समजों मिलायनानै खारफानो नाजादों बे समाव आं फेलार जाथ'वाखै दासिमाव दा मा थाखोआव फरायगासिनो दं आं BA 5th सेमिस्टाराव फरायगासिनो दं मेजर गैया आं जेनेरेलाव फरायदों जेनेरेल कर्सआव फरायगासिनो दङ मेथाइखौ माब्ला समनिफ्राय रोजाबखो नोंथाङा मेथाइ रोजाबनाया आं ओरैनो दासिमाव रोजाबाखै होननानै बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा आं जिखिनि माने रोंगौ जायखौ हागोन बादि बेखौ नाजानानै सम सम रोजाबो फिसा फिसा प्रग्रामफ्रावबो रोजाबबोदों कलेज प्रग्रामफ्रावबो बे हिसाबै एसे एनै माने आंनि जिथु गारां एसे मोजां मोननानै खायफा बादिया लेंहरो बेखिनियानो माने बैसागो फांसनफोराव लेंहरो लेंहरनाय बिदि जाथ'वाखै बबेबा प्रग्रामफ्राव लेंहरो मेथाइ खननो थाखाय औ दासिमबो एसेबां माने दावगाथ'वाखै आरोखि जानो माने गोसो दङ आচ্ছা जों दा समाव मेथाइखौनो खोनासंग्रोनि मा मेथाइखौ खनगोन दा समाव आं बैसागु बोथोरजों गोरोबनाय आচ্ছা बेसर बिबारनि बे मेथाइखौनो खनना होजेनसै दे ट्रेकआव दङ बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय समाया नारें खमला बादि मोनफुलांबाय फागुननि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय समाया नारें खमला बादि मोनफुलांबाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों सान्दुङाव दख'नानि गाबा मोदानफबबाय सनाखौ सिख्रि सिख्ला बादि नुलायलांबाय फागुननि सान्दुङाव दख'नानि गाबा मोदानफबबाय सनाखौ सिख्रि सिख्ला बादि नुलायलांबाय
मोजां जादों मेथाइया गोजोननाय थाबाय जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन सोमदोन दैमारिनि मेथाइनि सेर सेर आरो बिथांनि जिउनि सेर सेर दा दान्दिसे ब्रेक In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as novel coronavirus disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface of the cell. There, they leave to infect more cells. In the meantime, viral S proteins left on the surface of the infected cell can cause it to fuse with nearby healthy cells, forming a giant cell. This may be another way for the virus to spread between cells. People may be infected with COVID-19 for 2 to 14 days before symptoms appear. The three main symptoms of COVID-19 are a fever, cough, and shortness of breath. Other symptoms may include tiredness, body aches, stuffy nose, sore throat, diarrhea and vomiting, loss of appetite, and loss of smell. Most people have a mild illness and can recover at home. Some people who have the virus may not get sick at all or may show no symptoms. But if you have trouble breathing or any other symptoms that are severe, call your doctor or the emergency room. They will tell you what to do. For most people who have the virus, the risk for serious illness is thought to be low. People 65 years and older may have a higher risk for serious illness. And people of any age may be at high risk if they have underlying conditions, such as chronic lung disease or asthma, serious heart conditions, diabetes, severe obesity, chronic kidney disease, and liver disease. High-risk groups also include people with a weakened immune system,
including those on certain medications, such as corticosteroids, people in cancer treatment, and those with HIV or AIDS. Even if you aren't in a high-risk group, it's important to practice. ब्रेकनि उनाव फैफिनदों सोमदोन दैमारिनि मेथाइनि सेर सेर आरो जिउनि सेर सेर नोंथाङा मेथाइ खनदों मोजाङैनो खनदों मेथाइनि मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होखो मेथाइ मुलुगाव आगान होनाय होनोबा एबारनिफ्रायनो बे बैसागो बोथोरनिफ्रायनो आगान होनाय बायदि होननानै बुंजायो दाख्लै बावैसो बैसागो दाख्लै बावैनो सोलिफुगासिनो बैसागोआ सोलिफुगासिनो दङ दासिम सोलोंगासिनोसो आरो ट्रेकआव जे खनबाय नोंथाङा बे ट्रेकफोरखौ जगार खालामबाय बबे समनिफ्राय जगार खालामखो बे बांद्राय गोबाव जाखायाखै मथा मथि बैसागोनि एसे सिगां बैसागोनि सेर सेरनो आङो जगार खालामदों बेनि उनाव सम मोनोबा दसे दसे रुमाव थानायावनो सोलोंदों बिदिनो एसे एसे रोंदों आरोखि थारमाने खुनु मिउजिक स्कुलाव हाबाखै न' सिङावनो आरो आङो बांसिनानो मा खालामो न'आवबो आङो बिदि रेस्ट मोनखाया बांसिन बेस्थ'आव थायो मा खालामो आं न'आव थाङो न'आव थांनानै बिजनेससिम जेला बाइक सालायो इयारफनखौ खोमायाव सोबाय ओमफ्राय बिदिनो आङो खोनासङै माने खनलाङो आरोखि बे सिस्टेमाव आं बांसिन लायो मेथाइफोरखौ मखस्थ' दंखाजोबो जाहैबाय बांसिन मेथाइफोरखौ जेला ट्रेकखौ दामनायनि सिगां मेथाइखौ आङो बार खनले दामगोरो बेनि उनाव मेथाइखौ गोसोआव लानानै उनावहाय ट्रेकजों नाजायो ट्रेकफोरखौ बहा बानायखो ट्रेकखौ बै आं इउटुबावसो मोनदों बेलेगफोर बानायनाय आं निजे बानायाखै रेडिमेड बेखौ बेनिफ्राय खनबाय आरो बेनिफ्रायनो खनदों आरो न' सिङावनो हारसिङैनो सिरि सोलोंखुमाबाय फकासाव फैबाय दाख्लै बैसागोनिफ्राय बहा खनजेननाया आं सिगाङाव आं खननाया माबायाव खनदोंमोन आङो निउ इयारावसो खनग्रोदोंमोन बेनियाव आं बै मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थांदोंमोन बेनिफ्राय जों साउन्ड सिस्टेमखौ एसे गिदिर लांखादोंमोन बेयाव खनदों बेनिफ्राय खनै दासिम नैबे स्टेजाव दङ दासिमबो इसेबां गिदिर प्रग्रामफ्राव खनाखै दाख्लै खनसे खनदों बे बिजनि आन्चलिक एबसुनि कनफारेन्सआव खनसे खननो मोनदों ओमफ्राय दाख्लैयो माबायाव दङमोन लवारपारायाव लेंहरदोंमोन नाथाय बोथोरनि सुबिदा होयियाव थांनो मोनासै थारमाने सिरि सोलोंखुमाबाय थाबाय रावबो मिथियाखै थारमाने निउ इयार जानुवारिनि निउ इयार खुंनायाव खनजेनबाय बेयावनो नामजादा जाबाय बिदिनो आरो बेबायदिनो दा माने स्टेजाव गाखोजेनबाय आरो मेथाइ मुलुगाव माबायदि गावखौ फसंथानो लुबैदों माने आंथ' गोगोमैनो गोसो दं आदा बिग्रायमोन बायदि आदा गौतममोन बायदि जानो गोसो दङ आं आदा बिग्रायनि सल' खननायफोरखौ नायो बांसिन आदा फुकनमोननिखौ दा बिसोरनि बायदि दा बिसोरनि उन बिसोरबो बारा गोबाव थानाय नंला बिसोरनि उनाव फैयोबा जों इयुन जोलैफ्रानो फैनांगोन होननानै आं फैनांगोन सोरबायाबो फैनांगोन बेबायदिनो आंबो एसे नाजागासिनो दङ नोंथाङा मेथाइ मुलुगाव आगान होदों नाथाय साबसिन जानो थाखायब्ला एबा गावखौ फसंथानो थाखायब्ला नोंथांनो गाइडनि गोनांथि जागोन एबा मिउजिक स्कुलाव नोंथाङा सोलोंनायनि गोनांथि जागोन जेरावहायनाखि नट्सनि बाथ्रा फैयो नोंथाङा जेब्लानाखि स्टुडिअ मेथाइ खनगोन एबा नोंथाङा माने बबेबा सावथुनफोरनि मेथाइ खनगोनब्ला नट्सनि बाथ्रा फैगोन दा नोंथाङा बेफोरखौ मोनथिनांगोन दा अब्ला नोंथाङा मिउजिक स्कुलनि फारसे मोखां जालांनांगोन बेखौबो सानदों नाथाय बेसेबांसिम हाहरगोन आं बुंनो हायाखै माने मोनसे आंनि गोजोर मोनसे बिजनेस दङ आरो बेखौ नागारनानै आङो मिउजिक स्कुलाव फरायहैनाय थाहैनायाबो आंनि बेसेबां माने खाबु जागोन आं बेखौबो सानगोन आरो आं सानो माने बिजनिफ्रावबो बेफोरबायदि सुबिदाया जानांसिगौ माने जों खाबु लानो थाखाय मिउजिक स्कुलखौ फरायनो थाखाय जों बाहेरायाव थांलायनांगौ जायगाखौ नागारनानै एसे उसुबिदा जायो माने बिजनिफ्रावबो जुदि थायोब्ला न'आवनो थानानै न'नि ओंखामखौनो जानानै जाहाथे जों बेयावनो सोलोंनो हायो बे सुबिदाखौ माने जों लुबैयो आरोखि नोंथाङा सासे जिहेथु फालांगिरि जाहैबाय नोंथाङा जोबोद खामायो होनना मोनथिनो मोनदों नोंथाङा सासे माने टिचार लानानैबो नोंथाङा सोलोंनायनि खाबुखौ मोनगोन हागोन जुदि आङो गोसो जाथारोबा आं मोनसे खोथा मख'नो नागिरदों फानबारिनि जाहैबाय नोंथाङा बिग्राय ब्रह्म दानि बर'नि मेथाइ मुलुगाव गावखौ फसंथानो हानाय सासे फेमास आर्टिस्ट नङा होमबा बिग्राय ब्रह्मआबो बिथाङाबो बिदिनो न' सिङावनो हारसिङैनो खनै माने एस्टाब्लिस जाजेनदों आरो बेनि उनावसो बिथाङा
माने मिउजिक स्कुलावहाय मुं थिसनदों दा बे मोनसे हिस्ट्रि दङ एबा मोनसे बिदिन्थि आरो बेयो दा बिदिनो नोंथाङाबो थांनो हागोन बेलाइखौ लानो हायो नाजाबा जायखिजाया नोंथांनि बे मेथाइ खननाया जोबोद मोजां जादों आरो नोंथांनि गाराङा जोबोद मोजां बेखायनो नोंथाङा बे दानब्रैनि गेजेरावनो जोबोद मानसिफोरजोंहाय मोजां मोनजादों आरो बराय जादों नङा होमबा दा जोङो दोंसे मेथाइ खोनासंग्रोगोन बिनि उनावहाय जोङो नोंथांनि माखासे सिनि बाथ्रा जों मिथिना लागोन जागोन दे मा मेथाइखौ खननो आं मा सिमां जुबिन गार्गनि बर' सल' मा सिमां बेखौ खनग्रोनोसै आच्छा दे मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां माहां साया माया नुहां माहां साया माय सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासिमा अख्रांनि दुफायल' जोमैया नोंनो नामा फागुननि जावलिया बारा नोंनो नामा अख्रांनि दुफायल' जोमैया नोंनो नामा फागुननि जावलिया बारा नोंनो नामा नोंनो नामा ओहै नोंनो नामा नोंनो नामा ओहै नोंनो नामा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां माहां साया माया नुहां माहां साया माय सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासिमा नङाब्ला आंनि जिउआ सोर जोमैया गाबजि जाया महर गोसा नों अनसुलि महर मोखां नोंनि समायना फुं बुब्लिनि
बिरा नोंनो नामा फागुन गेवलां बिबारा नोंनो नामा फुं बुब्लिनि आबिरा नोंनो नामा फागुननि गेवलां बिबारा नोंनो नामा नोंनो नामा ओहै नोंनो नामा नोंनो नामा ओहै नोंनो नामा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां माहां साया माया नुहां माहां साया माया सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासिमा जोबोद मोजां मेथाइ खनबाय नोङो नाथाय बे मेथाइखौ नों बुंदों जुबिन गार्गनि बे गुबैयै जुबिन गार्गनि नङा बेनो गुबै खनगिरिया जाबाय मनरन्जन ब्रह्म 1984 आव क'क्राझाराव बारे बर'निया मोनसे संगीत समार'ह जादोंमोन आरो बेवहायनो बे मेथाइ रेकर्डखौ रिलिज होदोंमोन आरो बेवहाय बर'नि अनगायैबो गोबां रावफोरनि मेथाइ सरजाबनाय जादोंमोन बे डिस्कआव बे समावहाय बेखौ ग्राम'फन रेकर्डनि डिस्क बुंनाय जायोमोन आरो बेहाय बर'निफ्राय सानै रोजाबनो खाबु मोनदोंमोन मीना दैमारि आरो मनरन्जन ब्रह्म नों दा बे खननाय मेथाइआ गुबैयै मनरन्जन ब्रह्मनि नाथाय बेखौ उन समाव जुबिन गार्गआ मडिफाइ खालामनानै खननाय जादों बेयो दा नोङो बे जेनाखि मिउजिक ट्रेकजों खनदों बे जुबिन गार्गखौ फल' खालामनाय दा बिनि गुबैथारा माबा जुबिन गार्गनि खननायब्लाबो दा नोंथाङा खनदों बेनि गुबैथाराव खिन्थु बेनि मेथाइनि बिगोमाया मनरन्जन ब्रह्म जायखिया जोङो दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिननि नोंथांनि फालांगिनि थिलियाव आगान आरो मेथाइ खोनासंबावगोन दा जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन मेथाइ आरो फालांगिनि बिथिङाव सोमदोन दैमारि In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus.
The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface. ब्रेकनि उनाव फैफिनदों सोमदोन दैबारनि सेराव नोंथाङा आथिखालाव फालांगिनि थिलियाव जोबोद जाफुंसारनाय होननानै मिथिनो मोनदों नोंथांहा गंसे हटेल दं आरो थालिर बागान दं आरो गोबांथार बिजनेसाव आखाइ दं होनना मिथिनो मोनदों नोंथाङा फरायसा नाथाय फालांगिरि सासे प्रतिष्ठित फालांगिरि बिजनेसमेन एस्टाब्लिश्ड बिजनेसमेन नोंथाङा मबे बिजनेसखौ स्टार्ट खालामामोन बिजनेसखौ स्टार्ट खालामनाया जाहैबाय आं जेला मेट्रिक फाइनालखौ होखांनानै आं बिजनि बान्दव हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायदोंमोन बेनि उनाव मेट्रिक फाइनालखौ होखांनानै जेला ब्रेक मोनदोंमोन रिजाल्ट मोनजासिम बेयाव आं न'आव थाहैदों न'खरा जोंनिया एसेबां माने गोरिब थाखोनि गोजौ थाखोनि नङा बेयाव ओरैनो थास्लायस्लाय आं गामिफ्राव खामानि मावदों खामानि मावनायाव माने फानबारियाव जोंनियाव थालिर आबादखौ मैखोमै मावो बिजनि हालाम आरो सारा आसाम नाङैनो मिथिखायो फानबारियाव थालिरनि थाखाय मुंदांखा दासिमाव आबाद मावनायनि मादावनो दा बेयाव मोनसे न'खराव थालिर आबादाव आङो माने खामानि मावहैदोंमोन जोंनिनो बिदानि दा बेयाव खामानि मावै मावै आङो लासैनो थालिरनि सोमोन्दै मिथिबाय उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय मिथिनानै दा बेयाव माबायदि प्रफिट दं आं बेखौ मिथिबाय बेनि उनाव आङो बेयाव खामानि मावहैनानै बे थालिरनि जिथु फुलि जोलै बेखौ आङो न'आव लाबोजेनबाय न'आव लाबोजेननानै आङो मथा मथि फांब्रै फांबासो गायजेनबाय न'आव गायनायनि उनाव आङो बेयाव हासार होबाय दै होबाय नांगौ सिबांखौ आङो होबाय बेनि उनाव मोजां फिथाइ थायबाय मोजां फिथाइ थायनानै आङो बेखौ मोजां मोनसे दामाव फाननो हादों आरो 450 आं फाननो मोनदोंमोन दांसेयाव आथिखालावथ' बिनि रेटआ आरो दावखोबावबाय दा बिदि दाननानै जेला आङो मोजां फिथाइ मोनबाय दा बिनि उनाव नेक्स्ट बोसोराव आं सानबाय आं बेखौ माने हा दङ जोंहा एसे हायाव आं बिगासे हायाव बेखौ जुरिजेननो आखायाव लाबाय जेला आं जुरिनो नागिरदों आंनि न'खरा माने आंखौ अबजेक्सन होदों माने नों बेखौ गायनानै माजों हासार होगोन बहा फैसा मोनगोन माबोरै मावगोन थेवब्लाबो आङो माने ओरैबायदि गोसोआव नाजानाय दं आरो आं फोथायनाय दं आं बेखौ मावनानै माने जाफुंसारनो हागोन आंनि माने बे सिंनिफ्राय जुजिहरनाय आरोखि गोसोनि दा बेनिफ्राय आं मावथारबाय बिगासे हायाव 300 मेक्सिमाम थालिर गायनो हायो थालिर फुलि बे आदानिफ्राय आं थालिरखौ लाबोबाय आरो बे थालिर फुलिनि फैसाखौ आं मा खालामदों बेनाव हाजिरा मावै मावै फोजोबदों माने थालिर फुलिनि नामाव बेसेबां फैसा जायो बेखौ आं बेनाव खामानि मावनानै थारमाने खामला मावनानै मोननाय रांखौ थालिर गायनायावनो लगायबाय औ थालिर फुलि बायनायाव लगायबाय बेनि उनाव आं लाबोबाय ट्रेक्टर होबाय आङो हाखौ बिगासे हाखौ 250 लायो बेखौ आंनि बिमाया साहा दखान होयो ओमफ्राय बेनिफ्राय आं खुनुरुखुम मोनबाय बेनिफ्राय आं मा सानखो दाना हासारनि खोथा फैबाय हासार होनांगोन आङो हासार होनो फैसा गैलिया मा खालामबाय थालिर फुलिखौथ' ओरैसो गायो नालाय माने थालिरखौ जावखुनानै बेदरखौ बे थारुन बायदि मोजां सायबाय बेनि उनाव थबस्र' दानस'नानै हा सिङाव गायबाय हा सिङाव गायनानै बेयो मथा मथि बेयो खिलिनो थाखाय मास मोनसेसो सम लागोन आरो दैज्लाङाव एसे थाबसिन खिलियो ओमफ्राय बे समाव मा खालामखो मोजां हालौखानानै हायाव फबनानै सायाव आङो बेसर फोबाय बेसरा रज'नानै आङो फिथाइ मोनजासिमाव थालिरा मथा मथि जौबाय आरोखि एसे जौबाय बेनिफ्राय आङो बेसरखौ मारा होनानै बे थालिरखौ फोसाबनायनि हाजिरा होबाय आरो बेजोंनो ग्रोब माने हासार होबाय थारमाने बेसरनि खामायनायजों हासार बायनानै थालिरखौ ग्र' आप खालामबाय औ
बे फार्स्ट किस्तिनि हासार होनाय जाबाय ओरैनो किस्ति मोनथाम होनांगौ 3 months जों खनसे हासार होनांगौ नेक्स्टनिखौ आङो खुनुरुखुम मा खालामदों गय बागान फिसा दङ बेखौ फाननानै सेकेन्ड किस्तिनि हासार होबाय थार्डनिखौबो बिदिनो एसे जमायनानै खुनुरुखुम आङो फिथाइ थायहोनो थाबाय बेनि उनाव थालिराव दै होबाय मोजां फिथाइ थायबाय मुलिखौथ' आं निजेनो खस्थ' खालामदों आं हाजिरा लेबार रावखौबो लायाखै आं निजेनो मावदों बेनि उनाव मावबाय मावनानै मोजां फिथाइ थायबाय बेनि उनाव दानिया बेफारिफ्रा गामि फैयो सोंफैबाय बागानखौ लाबाय 2 monthsनि फिक्स मोनसे डेट लानानै 240 आव आं फानदों 240 बै समाव एसे गाहायाव दंमोन रेटआ गांसे बिदाङाव 240 आव आङो बागानखौ होजेनदों बेनिफ्राय एडभान्सखौ मोनदों आङो 50,000 मोनदों बेनि उनाव एडभान्स लाबाय बेनि उनाव आरो बेसेबां फैसा मोनबावनांगौ उनाव हिसाब खालामनानै आङो मोनबाय दा समाव बेसेबां बिघा थालिर बागान दं नोंथांहा दासिमाव आङो आंनि निजेनि जिथु थालिर बागान बेयो 22 बिघा दङ 22 बिघा औ ओमफ्राय आङो जिथु बागान लानाय गुबुननि बेयो 12 बिघा 12 बिघासो दं आरोखि माने बेखौ आं बेलेगनिफ्राय बायस'नानै माने दायो फिथाइखौ दानै फानगासिनो दङ बेयो आङो बेखौ 320 330 मेक्सिमाम 350 आव आं थालिर बिदांखौ बायदों ओमफ्राय बिनि दायो आङो मोनसे फिक्स रेट हमनानै हरगासिनो दं 550 बेनि उनावहाय हटेलनि बिजनेसा बोरै फैखो हटेलनि बिजनेसाथ' बिराद आं निजेनो गोमोयो आरोखि एसेबां माने आंनावथ' जेबो गैया आङो जिर'निफ्राय स्टार्ट खालामदों बेनि उनाव बिजनेयावथ' आं थाबाय बहुद गोबाव थाबाय आङो बिजनेयाव थायै ओरैबायदि न'खरनि समस्या न'आवथ' जोंहा हौवासा रावबो गैया आं हारसिं बेनि उनाव थाब खम समावनो जौगानो थाखाय आं माने बबे लामाजों थांनांगोन साख्रि मावनोबाथ' नै दानि जुगाव माने नागिरै बोरायलाङो आरो बै नुहुरो बेखौ जुदि आं नागिरबाय थायोब्ला फारसेथिं न'खरा गेरेबलांबाय बिफानाव रिनफोर दङ फिसा फिसौ रिन गामिनि रिन दा बेफोरखौ नायहरनानै फारसेथिं न'खर सालायनो उसुबिदा रावबो गैया बेनिखायनो थब मोनसे गोसोखांबाय आं माबा मोनसे गोजोरथि मोनसे बिजनेस मावनोसै बेनि उनाव हटेल होनोसै सानबाय आं बिजनेयाव मोनसे मोजां हटेल होनोसै आरो होयोबा माने आं फोथायनाय दं माने जाफुंसार जागोन आङो बेयाव बेनि उनाव आङो जागायबाय मात्र माने आं पार्टनारशिपआव होदों आरो आंनि सासे लोगो दंबावो आं हारसिं हायाखै सानैजों होदों आङो ओमफ्राय जागायनायाव आङो मात्र 30,000ल' फैसा दङमोन आंनियाव बेबो माने गय बागान फाननायनि आरोखि न'निफ्राय लाबोदों आंनिफ्राय आंथ' जिर' आंथ' स्टुडेन्टसो बेनिफ्राय 30,000जोंथ' एसेबां गिदिर हटेल होनाया सम्भब नङा दानि समाव आङो मा खालामबाय आङो रिन लाबाय दानिया रिन लानानै 6 lakhs जादों रिन लानाया 6 lakhs बेनिफ्राय रिन लाबाय हटेलखौ जागायनानै मा जादों मोनसे बिराद माने दुखुनांथाव 8 मार्चआव आं जागायदोंमोन 2020 8 मार्चआव बेनि उनाव 2020नि 21 मार्चनिफ्राय लकडाउन जादों आं 11 दिनल' हटेल होनो मोनदों बेयाव 11 दिन हटेल होनानै 6 month हटेला क्ल'ज जादों बेनि उनाव आं जेबो खुलिनो मोनासै आरो बेनि उनाव आरो सोलिफिनबाय आरो नै दा माने लकडाउन जानायनि लामायाव फैगासिनो दं आरोखि दा बेनिखायनो हटेलखौ सालायनायाव एसे उसुबिदा जादों थेवबो आं ओरैबायदि गोसो हमथानानै दं जे आं बेयाव सानसे जाफुंसार जागोन आरो आं बेखौ नागारनाय नङा जोबोद सतबांसा जाहैबाय बा जुजिनाय हटेल बिजनेसखौबो लांफानो थाखाय थालिराथ' दंबाय थायो दासान्दि थालिरा दङ दासिम कन्टिनिउ सोलिगासिनो दङ फाननाया आरो बिनि अनगायै गुबुन बिजनेस दंबावो नामा बिजनेसा आंनिया मेनलि बेनो ओमफ्राय आङो बिदि गैलिया एखमबा माने बे गयनि एसे दङ सम माने सम मोनबासो मावो आरोखि गया माबायदि बागान बायो ना फिथाइखौ सुपारि बानायो सुपारि बानायो आं माने बागान बायो सम सुबिदा मोनोबा बांसिनानो बागान बायो ओमफ्राय फिथाइयावबो फिथाइयाव बायनानै डाइरेक्ट फानबाय बेफोरबायदि जों दा दोंसे मेथाइ खोनासंबावनि नोंथांनिफ्राय माखौ खननो एबाराव आङो दायो सना नों जारौ बिग्राय ब्रह्मनि दे खन दे
जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ गोदोनि दिनाव गैलिया खखां गाफा खबाइफा नागिरना मोननो थांलिया खखां गाफा खबाइफा नांगौ आंनो नोंखौनो नांगौ नांगौ आंनो नोंखौनो नांगौ रोंखा राखा सिख्ला जारौ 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 रौ सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला खखां गाफा खबाइफा दानि सिख्लाफ्रा दख'ना गानला खखां गाफा जेखाइफा सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा साखा फारा सिख्ला जारौ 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 रौ सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ गुफुर जारौ जोबोद मोजां बे मेथाइयावबो बिग्राय ब्रह्मनि नोंथाङा ट्रेकआव खनबाय थादों औ बेन्ड दंना गैया नोंथाङा हेन्डसफोर दंना गैया गैया दासिमबो गैथ'वा गैथ'वा आरो स्टेज फांसन खालामनो थाङो जे बेबो ट्रेकजोंनो खनो दायो नाजानोसै बेजों सानराजानिजोंनो नाजानो नागिरदों मा जायो समा खिन्थिसिगोन जोङो दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांनि मेथाइनि सेर सेर जों दान्दिसे ब्रेक लाबावदों ब्रेकनि उनाव फैफिनगोन बिथांनि मेथाइनि सेर सेर आरो फरायनाय बिथिङाव बिथांनि आगान In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales.
Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a 브레이킹으로 불핀등 점던 대마르니 세라우 제 नोंथाङा सासे फरायसा आथिखालाव बिजनि फरायसालिमायाव BAनि 5th सेमिस्टाराव फरायगासिनो दङ नोंथांनि बे फरायसा जिउआ माबायदियै जुरिदोंमोन आरो दा समाव नोंथाङा जे BA फरायगासिनो दङ माबायदि फरायगासिनो दङ आंनि फरायसा जिउआ जेब्ला आङो उन्दैमोन आङो एक्चुअली गामियाव थानानै फरायनो मोनाखै आङो LP स्कुलखौ लेस्सा गामियाव फरायदों लेस्सा गामि गुदि फरायसालियाव बिजनियावनो आङो बेयाव थाफैनो मोननायनि खारना जाहैबाय माने जोंनि गामियाथ' बे समाव गोग्लैसोनायमोन गामिनि LP स्कुला जोंनिया एसेबां मोजां नङामोन क्लासफ्रा रेगुलार जायामोन दा बेनिखायनो बिब'फ्रा आंखौ आंनि इयुनखौ सानहरनानै लेस्सा गामियाव सासे बिब' दंमोन ओमफ्राय सानसेखालि जोंनाव आलासि जाहैनो थांदों आब'आ बेनि उनाव जोंनाव थांबाय ओमफ्राय आंखौ लेंबाय सोमदोन थुदो जोंनाव थाहैदो उन्दै आरोखि आङो बे समाव आंथ' जेबो मिथिया बे समाव बिराद गारि गाखोनो मोजां मोनो आङो माने गारि गाखोनो मोनगोन नालाय आं थांबाय आरोखि थांनानै मा खालामखो आंलाय आलासि जाहैगोनल' सानदोंमोन दाना बिमाबो थांफाबाय लास्टलि आंखौ गारबोदों आरोखि गारबोबाय बेनिफ्रायनो बेयावनो थाबाय आङो साननैसो गाबदों बिदिनो उसुं गोदा थागुमा थागुमा गाबदों आङो लेस्सागाव बिब'नाव थानाय समाव बिमाया गारखुमाबोबाय आं इयावनो थानांबाय लासै लासैनो बिमाखौ बावनानै थानो हाबाय बेनि उनाव लेस्सा गामियाव आं गुदि फरायसालिखौ फरायजेनबाय बेनि उनाव LP खौ पास जानानै आङो बिजनि बान्दोआव हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायबाय बेयावनो मेट्रिकखौ पास खालामदों बेनि उनाव पास खालामनानै हायार सेकेन्डारिखौ आङो पानबारियाव फरायदों पानबारि गेजेर फरायसालियाव बेनि उनाव हायार सेकेन्डारि पास खालामनानै कलेजाव एडमिसन लाफैबाय बिजनि कलेजाव फार्स्टआव आङो माने मेजर लादोंमोन इडुकेसनाव मेजर लानायनि उनाव मा खालामखो फारसेथिं आंनि प्रब्लेमफ्रा बिराद ओरैबो ओरै गासिबथिंबो प्रब्लेम दङ रांखान्थिनिफ्राय हमनानै न'खर समाजनि बेबस्था गासिबथिंबो प्रब्लेम मोननायलाय आं हनर्स लानानै फरायनो हायासै बेनि उनाव आङो गारनांगौ बायद' जादों मेजरखौ नागारनो गोनां जाबाय आङो बेनि उनाव मेजर नागारनानै ग्रोब आरो आङो रिएडमिसन लाफिनबाय जेनेरेल लाबाय आङो जेनेरेलाव लानानै मा खालामखो आङो दानिया बिजनेस लाइनथिं नाहरबाय दा बेनिफ्रायनो आङो हटेल जुरिजेनबाय दासिमाव आं नैबे थासारियाव दं आरो बेजोंनो माने आंनि GS जानाया आङो उन्दैनिफ्रायनो माने फरायसाफोरजों खामानि मावबोदोंमोन हायार सेकेन्डारियाव थानाय समनिफ्राय जुरिजेनदोंमोन फरायसा आफादजों खामानि मावदोंमोन पानबारि इउनिट एबसुआव खामानि मावजेननो मोननानै आंनि फिल्डआ एसे बारायदों बेनि उनाव बिजनि कलेजाव फैबाय कलेजाव फैनानै बिजनि आनसलिक एबसुआव खामानि मावनो मोननानै आरोबाव बांसिन जालांबाय आंनि साहसखौ नुनानै आंनि रोंगौथिया एसे खम माने आंनि साहसखौ नुनानै खामानि मावनो हागोनखौ नुनानै आंखौ GS नि बिबानाव दिखोनो नागिरबाय आङो माने आंहा फोथायनाय गैयामोन दि आं हागोन लासै लासैनो माने आङो जालांनो बायद' जादों लास्टलि आङो बिबानखौ नाजावनानै इलेक्सन गेलेबाय इलेक्सन गेलेनानै देरहासार जानो हादों नोंथाङा बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियननि दा GS जाना दङ आरो बे GS जानाय हिसाबै फरायनायाव माबायदि प्रब्लेम फेस जादों
प्रब्लेमा आं बेबायदि एसेबां मोनाखै आं बेनिखायनो हनर्स लाखायाखै माने हनर्स लानानै मोनब्रै मोनबा बिबान रुजुननानै खामानि मावनाया एसे बांद्राय सम्भब जाया बेनिखायनो गासैथिंबो सानखानानै आङो जेनेरेल फरायनानैनो ओरैबो बिजनेसबो मावदों न'खरबो सालायदों होनजायो फारसेथिं कलेजबो सालायदों स्टुडेन्ट हिसाबै बिजनि फरायसालिमायाव गोबां हारिनि फरायसाफोर दङ दा नोंथाङा जेनेरेल बडिनि जिएस जानानै दङ दा गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरखौ नोंथाङा माबायदिहाय डिल खालामबाय थादों गुबुन हारिनि फरायसाफोरजों आङो खोब माने अनसायनाय मोनबाय थादों आंखौ बयबो सापर्ट खालामो आरो दासिमावबो सापर्ट खालामबाय थादों आरो उनावबो आङो माने सापर्टखौनो मोनबाय थागोन बेखौ आसा खालामदों आरो आं उननि समाव जुदि सुबिदाफोर जुदि मिलायोबा दैदेनगिरि राजखान्थि दैदेनगिरिफोर जानायनिबो आङो एसे माने गोसोआव साननानै दङ आदसा थारमाने नोंथाङा पार्लामेन्टारि माने पलिटिक्सआवबो हाबनायनि गोसो दङ उननि समाव समफोर जुदि फैयोब्ला थारमाने उन समाव जुदि खाबु मोनोब्ला थारमाने नोंथाङा माने पार्लामेन्टारि इलेक्सन नायबा पार्लामेन्टारि पलिटिक्स माने रायजो बेंनायनि बिबान रुजुननायनि थाखायबो राजि दङ बेनिखायनो माने उन्दैनिफ्रायनो माने गिदिर गिदिर बिबानखौ लानो थाखाय बांद्राय गिनाय फैयाखै हागोन बादि नुहुरनाय माने गोसोआव आंनियाव माने ओरैबायदि बोलो दङ आङो जायखौ माने बिबान नाजावबाय दा बेखौ आं मावनो हागोन होननानै आं सिंनिफ्रायनो फैखायो जोबोद मोजां माने आइडिया बियो आरो बिदि प्रिपारेसन नोंथाङा लाखादों दा नाथाय मोनसे खोथाखौ बेहाय माने आं बुंनो गोनां जादों जे दानि पलिटिक्स इन्डियान पलिटिक्स एबा वर्ल्डनि पलिटिक्स बेखौ जों नोजोर हरोब्ला थारमाने पलिटिक्स खालामनाय एबा बे पलिटिक्सआ पलिटिकेलनि लाइना जोबोद माने लेथ्रा जालांबाय बेखौथ' मोननो हादों मोनथिदों नोंथाङा अब्ला बेबायदि डार्टि माने लामायाव मानो आगान होनो लुबैदों दा बेखौ आं राजखान्थिनि बिथिङाव गासैखौबो बुंजोबनो हाया माने आं एसेबां समबो होनो हायाखै आरो डाइरेक्टलि आं माने राजखान्थिजोंबो लोब्बा गैयै हिसाबै माने एसे एनै मिथिगौ एखायनोथ' गासिबखौबो मिथिया माने जोंनियाव खौसेथि होननाय बुस्थुआ बिराद खम जाबोगासिनो दङ हारि हिसाबै जों गावजों गाव नांलायनाय सोंखारिलायनाया बांद्राय जाबाय आरो बेफोरनि थाखायनो माने गुबुन हारिफ्रा सिं सिं सुबिदा लानानै हारिखौ नारसिननो सुबिदा लागासिनो दङ बैफोरखौ आङो एसे एसे नुहुरदों थारमाने नोंथाङा बर' नेसनेलिजमनि स्पिरिटखौ दोननानै पलिटिक्सआव आगान होनो गोसो दङ बिदिबो नंद्राया माने उननि सम सफैयोब्ला समा खिन्थिसिगोन बेनिफ्राय मेथाइखौबो मेथाइखौ आं लांफाबाय थागोन माने बिराद मेथाइ खननानै मोजां मोनो बेनिखायनो आं माने मेथाइ खननायखौ नागारनाय नङा दा मेथाइ खनबावगोन नोंथाङा खननो हागोन मा मेथाइ खननो आं बेयावबो आदा बिग्रायनिखौनो खनगोन रायज्लायहां होननायनिखौ खनगोन आं आदसा रायज्लायहां औ दे
खालामो मानोनो बिग्रायनि मेथाइमोन बियो जोबोद मोजां जादों आरो गुबुन दोंसे खनबावगोन दोंसे हाबावगोन दे दोंसे हाबावगोन बिनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैबावदों नोंथांनिफ्राय जे नोंथाङा बुंदों फालांगिनि थिलियाव जेनाखि आगान होदों गय नोंथाङा बायो गय फानफिनो थालिर बागानाव नोंथाङा बेवहाय मोजाङै साक्सेस जादों हटेलावहाय माने मुलाम्फा जानो हायाखै 9 मार्च 2020 खालि नोंथाङा हटेलखौ खुलिजेनदोंमोन आर'नाइ हटेल बेनिफ्राय 15 मार्च खालिनो माने कर'नानि आवाज फैबाय 21 मार्च खालि टटेल माने कारफिउ जादों अल अभार इन्डिया बेनिफ्रायनो माने लकडाउन जाबाय आरो माने गोबाव सान बन्द थाबाय नभेम्बर दाननिफ्रायसो दखानफ्राबो खुलिफिननो मोनदों बे जिखिनिनाखि दा दखान माने बे लकडाउना अपेन जादोंमोन बे समाव नोंथांनि बिजनेसा मा रोखोम जायामोन हटेलाव हटेलाथ' टटेलि बन्द जाबाय बेनि उनाव रुमनि फिसखौथ' आं हरनांदों माने मान्थलि 20,000 20,000 बेनि उनाव 20,000 भाराया मान्थलि 20,000 खौ आङो 6 मान्थआव 1 लाख हरनांबाय बेखौथ' आं डाइरेक्टलि हटेलबो होनो हायासै आं निजेनिफ्राय हरनो हायासै बेनिखाय सिकिउरिटि मानिनिफ्राय दाननानै होबाय 1 लाख बेनि उनाव लकडाउनावथ' आं जिरायनानै थाबाय बेनि उनाव फारसेथिं गारिफ्रा खारनो मोनासै गारि खारनो मोनैयाव जिखिनि थालिर बागान लादोंमोन बेथिंबो माने आबादारिफोरनिफ्राय थालिरखौ लानाया माने बिफाङाव मोनफ्रुलांजोब्बाय थालिरखौ फाननो मोनासै दानिया आबादारिफ्राबो जोंखौ नारसिनगोन थालिरखौ लानानै जबान होनानै लांफैनो हायाबा जोंखौ बुंगोन लास्टलि लासै लासैनो मा जाखो जोङो गारिनि पारमिट मोनदों आरोखि रायलायनानै पारमिटखौ मोननायनि उनाव लासै लासैनो थालिरखौ बोनो हादों बेनिफ्राय माने थालिरा लास्टलि जोबलांदों आरोखि फाननो हादों थालिरखौ हटेलनि खोथा बुंफिनदों आङो जे मा मोनजायो नोंथांनि हटेलाव आर'नाइ हटेलाव मा मोनजायो जोंनियावथ' ओरैनो बर'नि ओंख्रिफोरखौ मोनजाजोबो सबाय साम' अनला सबायजों नाथुर ओमफ्राय अमा दाउ बोरमा बेफोरथ' थासैयानो आरो सम सम माने खुसियाखौथ' मोनखायो लकेल नाफोर मोनो फानबारिनिफ्राय बे बामिफोर मोनबोयो दा हाग्रानि नाफोर मोनो दा बेफोरखौ सम सम मोनोब्ला होयो आरो बर' हारिनि जानाय लोंनायखौ मोनजोबो सिब्रु बांसिनानो पानबारि बाजारनिफ्राय लाबोयो मैगंफोरखौ गोथां मैगं थाइगं बेफोरखौ बांसिन होयो सिब्रु थास' आइथिं थास' बिथ'रि बेफोरनिफ्राय हमनानै बर'नि लोंनाय जेनेबा जौ रोसि आबगारि बेखौ मोनो नामा बेफोरखौ मोना जौखौ सुबिदा होनाय जायाखै हटेलाव जौ होआखै बे हटेलखौ माबायदिसिम लांनायनि सिमां दङ बेयाव बेखौ आङो जेसेबां हायो नाजानोसै आं बेसे गोजौ फारसे लाङो सिमां दङ हिमालयफोर बायदि खालामनायनि खिन्थु बेसेबांसिम जाफुंसारगोन आरो जाफुंसारागौ मानि नाजानायखौ आङो दोनथ'नो हिमालय माने सापागुरिनि औ हिमालय हटेल बायदि जेसे हायो नाजालांनोसै जोबोद मोजां बाथ्रा मोजां सिमां जाफुंथों नोंथांनि सिमाङा दा जों जोबथारनायाव दोंसे मेथाइ खोनासंबावनि बिनि उनावनो जोंनि हाबाफारिखौ जों फोजोबनो लादोनि मा मेथाइ खननो बेबो बिग्राय ब्रह्मनिनो जागोन नेबाय थागोन आं होननायखौ आदसा audio
गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं दानसोरां हराव अखाफोर गावदाङा दानसोरां हराव अखाफोर गावदाङा मिनिहरो जेबोला मिनिखैयै गोसोबोदो जायो आंनि मानोबा नोंनि महराव दानसोरां हराव अखाफोर गावदाङा दानसोरां हराव अखाफोर गावदाङा मिनिहरो जेबोला मिनिखैयै गोसोबोदो जायो आंनि मानोबा नोंनि महराव नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन गोथैसालियाव रुजु रुमु रायजो जागोन गोथै हाखराव फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन गोथैसालियाव रुजु रुमु रायजो जागोन गोथै हाखराव नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला जोबोद मिलौनाय गारां नोंनि गाराङा गोजोननाय थाबाय सोमदोन दैमारि बिथाङा आथिखालाव सासे फरायसा दैदेनगिरि बिजनि फरायसालिमानि स्टुडेन्टस इउनियननि गाहाय नेहाथारि लोगोसेनो बिथाङा फालांगिनि थिलियाव आगान होदों थालिर बागान गय बागान बिथाङा दङ आरो आर'नाइ हटेल बिजनियाव फसंदों आर'नाइ हटेलाव बर'नि गासै जानायखौ मोनो जाहैदों बिथांनि हटेला भारताव एबा सारा मुलुगावनो गिख्रंनाय थासारि कर'ना भाइरास बे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनायनि एसे आगोलावसो बेखेवजेनदोंमोन बेखेवनायनि सप्तानि उननिफ्रायनो आरोबाव बिथाङा जिरायनो गोनां जादोंमोन आरो
गासै बुहुमावनो गिख्रंनाय थासारिनि समाव बिथांनि हटेला बन्द जाना थादों आरो दा समाव बिथाङा हटेलखौ खुलिफिनदों नाथाय आथिखालाव आरोबाव सेकेन्ड लकडाउन जानो थांगासिनो दङ दा समाव मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय अखानायै 6 रिंगासिम हराव बन्द जाबावदों बेबायदि थासारियाव बिथाङा हटेलखौ दा सामलायगासिनो दङ दा बिथाङा मोनसे सिमां लादों जे जिखुनु राहायैब्लाबो बिथाङा बे आर'नाइ हटेलखौ फोथांनानै लाखिगोन आरो फसंथागोन गावनि जिउखौ बिथाङा फालांगिनि बिथिङाव फोनांथाबनो नागिरदों लोगोसेनो बिथाङा राजखान्थिनि थिलियावबो आगान होनो गोसो आरो बेजों लोगोसेनो मेथाइनि मुलुगाव गावखौ फसंथानो गोसो बिथांखौ इसोरा सासे प्रतिष्ठित एबा गसंथानो हानाय सुबुं हिसाबै लाखिथों एबा बिथांनो खाबु होथों जों बेखौ मिजिं खालामदों आरो दिनैनि बे मोगा-मोगि हाबाफारिखौ बेवहायनो जों फोजोबनो सिगांदों गोजोनथों खुलुमनाय होबाय गोजोननाय थाबाय In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease